खुलुमबाय आंनि चेनेल नायगिरि गासैखौबो नैबे गोदान भिडिअआवहाय बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों, नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो अल थुनानै ला। दिनै बारा खौरां गैया, मोनथाम मोनब्रैसो खौरां लानानै फैदों। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा, बेनिखाय जोबजासिम नायलांगोन होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय फैनाय रांखौ बिटिआर सरकारा राननानै होदों। मैया चिरां जिल्ला सिडली बियाबसिंनि सा 72 स्टुडेन्टसफोरनो 5,000 रां आरो सा 410 बेरामि सुबुंफोरनो 8,000 रांहै चेक बिलाइ राननानै होदों एमएलए जयन्त बसुमतारिया। बोसोरफ्रोमबो बेरामि सुबुंफोरनो 10,000 रां होयोमोन, नाथाय देग्लाय बेरामि सुबुंफोरा 8,000 रां मोननो हादों। देग्लाय 2,000 खम मोननायखौ नुनो मोन्दों। खम जानायनि जाहोना खेल महाराननि थाखाय बेरामिफोरनि रांखौ 5 लाख रां बाहायनाय जादों, बिनि थाखायनो देग्लाय 2,000 खम होनाय जादों होनना बुंदों एमएलए जयन्त बसुमतारिया। आसामनि 39 लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां खबर फोसावदों आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम सरकारा 39 लाख आइजोफोरनो 4,000 कौटि रां होगोन। आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया प्रेस मिटनि गेजेरजों रोखायै फोरमायनायखौ नुनो मोन्दों। आसाम सरकारा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता आसनिनि गेजेरजों साफायाव 35,000 रांहै 39 लाख आइजोफोरनि थाखाय 4,000 कौटि रां खरसा खालामगोन, बुंदों आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे रांखौ सोर सोर मोननो हागोन? जायफोरा महिला आत्मसहाय गुट एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव नांथाबनानै दं, बिथांमोना मोननो हागोन 35,000 रां। बे रांखौ मोननोब्ला माखासे टार्म्स एन्ड कन्डिशनफोर दङ। बे टार्म्स एन्ड कन्डिशनफोरा जाबाय ओबिसि आरो जेनेरेलफोरनि थाखाय जाय आइजोफोरा रांखौ मोनगोन बिथांमोनहा 3नि बारा गथ'फोर थानाय जानो मोननाय नङा आरो ओबिसि जेनेरेलनि अनगायै जोंनि एसटिफोरा 4नि बारा गथ'फोर थानाय जानो मोननाय नङा। जुदि 4नि बारा गथ'फोर दंब्ला बे रांखौ मोननाय नङा होनना बुंदों आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजोंनो लोगोसे न'खराव फिसाजो दंब्ला स्कुलाव थांनाय जानो नांगोन, स्कुल फरायै जानो मोननाय नङा। जुदि फिसाजोफोरखौ स्कुलाव हराखैब्ला स्कुलाव हरनो नांगोन, फरायहोनो नांगोन। जुदि फिसाजो थानानैबो स्कुलाव फरायहोआखैब्ला फरायनो नांगोन। बे 35,000 रांखौ खनसेयावनो मोननाय नङा, 5 बोसोराव 10,000 रांहै साफायाव मोनगोन होनना मिथिनाय जादों। बे 10,000 रांखौ मोननो थाखाय बिजनेस प्लान खालामनो नांगोन होननानै बुंदों। बिनि थाखाय फर्म फैगोन आरो बे फर्मआव नों मा हाबा मावगोन, मा खामानियाव बाहायगोन बेखौ सायख'नो नांगोन आरो फर्मखौ साबमिट खालामनो नांगोन। फर्मखौ 18 जानुवारिनिफ्राय लानानै 25 जानुवारिसिम गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव, गुबुन गुबुन पन्सायतआव राननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे फर्मखौ पन्सायत अफिसाव 18 खालाराव होयोब्ला 18 खालारावनो बेखौ लायनो नांगोन आरो 18 खालारनि उनाव जुदि लायोब्ला मोननाय नङा। जुदि 19 खालाराव होयोबा 19 खालारावनो लायनो नांगोन, 20 खालाराव होयोबा 20 खालारावनो लायनो नांगोन। मख'नो गोनांबावदि जायफोरा फांनै फांनै बिफां गायनायखौ जोथोन लायाखै एबा जायफोरनि बिफां फांनै फांनै गायनाया थैबाय, अब्ला गोख्रैनो बिफां फांनैखौ गायफिननो थाखाय खावलायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आरो बे बिफां फांनैखौ चेकिं खालामनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंदों। आरो जायफोरा बे बिफां फांनैखौ दिन्थिनो हाया बिथांमोना बे रांखौ मोननो हानाय नङा होननानै बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। बबे थारिखआव बबे डिस्ट्रिक्टआव बे फर्मखौ रानगोन बिनिबो माखासे डिस्ट्रिक्टफोरनि मुंखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनानै होदों। नाथायब्ला आं बेखौ बुंनो सानाखै बबे थारिखआव 18 थारिखआव बबे डिस्ट्रिक्टआव होगोन, 19 थारिखआव बबे डिस्ट्रिक्टआव होगोन बेखौबो बुंनानै होदों हिमन्त बिश्व शर्माया। नाथायब्ला आङो बेखौ बुंनो सानाखै, मानो होनब्ला खुनु गेरान्टि गैया, बेयाव डेटफोरा सोलाय सोल'बो जानो हागौ। राहुल गान्धीनि न्याय जात्रायाव आसाम सरकारा बाधा दं नामा? फैगौ 18 जानुवारियाव आसामसिम सफैगोन राहुल गान्धीनि भारतीय न्याय जात्रा। नाथायब्ला मोनसेबो थावनि एबा अपेन फिल्डखौ पारमिसन होआखै होनना मिथिनो मोननाय जादों, फोरमायदों कंग्रेस पार्टिनिफ्राय। लोगोसेनो गंसेबो नाव मोननो हायाखै होनना
फोरमायनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि राहुल गान्धीनि न्याय जात्राया आसामाव 18 जानुवारिनिफ्राय 25 जानुवारिसिम आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव दावबायगोन। बेराफारसे बिजेपि सरकार एबा आसाम सरकाराबो बे सेम टाइमफोराव सेम डेटफोराव बायदि बायदि प्रग्राम लानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। 39 लाख आइजोफोरनो 4,000 कोटि रांनि फर्मखौबो 18 निफ्राय लानानै 25 जानुवारिसिमनि गेजेराव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव राननानै होगोन। मख'नो गोनांदि बबेबा डिस्ट्रिक्टआव 18 खालाराव होगोनब्ला 18 खालारावनो बयबो लांफैनांगोन, उननि दिनाव मोननाय नङा। बेफोरखौ नायोब्ला इनडाइरेक्टलि हेंथा दं होननानै जोङो सानना लानो हायो। राहुल गान्धीनि न्याय जात्रायाव आसामनि सुबुङा बेसेबाङा बाहागो लागोन, बेसेबाङा सापर्ट खालामगोन, जोंनो बेखौ समासो दिन्थिलांसिगोन। समाज बेरेखा खामानि मावनायफोरखौ होबथानो ससियेल डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि दादों। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिआ उदालगुरिनि काइजामाटी ओनसोलाव। मख'नो गोनांदि बर' हारियाव समाजनि बेरेखा जौ जुवा, गान्जा, ड्राग्स जानानै गोदोनानै थानाय एडिक्टेड जानाय लाइमोनफोरखौ फोसाबनायनि खामानिखौ ससियेल डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिआ गोख्रोङै मावलांनो थांखि लानायखौ रायजो राजाया आजावना लादों। लोगोसेनो हारिनि गुबुन गुबुन जायगायाव एबा बयबो रायजो राजानो एक्स-एन-डि-पिनिफ्राय मोनसे बान्था हरगोन आरो बे बान्थाखौ बयबो रायजो राजाया नाजावना लानो थाखाय खावलायदों एक्स-एन-डि-पिनिफ्राय। फै जोङो नायलांनि ससे क्लिप्स। जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिखौ जों दानो हादों आरो जों बारग' एन-डि-पिनि जे सिन्ताधारा, हारिखौ जोङो माबायदि जानो लुबैदों, जाजानायखौ लुबैदों, बा जोंनि इयुथ्सफोरखौ जोङो माबायदि दावगालांनायखौ लुबैदों, जोंनि समाजखौ जोङो बेपारनि बिथिङाव माबायदि जौगाजानायखौ लुबैदों, जोंनि समाजखौ जोङो खेथिनि बिथिङाव माबायदि जौगाजानायखौ लुबैदों, जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइखौ जों माबायदि जौगानायखौ लुबैदों, बेखौ दिनै जोङो रायजो राजाफोरजों सावरायनो मोननानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो मोनसे फोथायनाया जोंहा बारानिख्रुइ बारा जालांदों। स' आं दिनै बे गोदान बोसोरनि समाव आं मोनसे बाथ्रा आं बुंनो हास्थायदों। फैबाय थानाय समबाव जोङो बर' समाजनो माखासे बान्था जोङो होनो रेडि जादों। बारग' एन-डि-पिनिफ्राय जोङो माखासे बान्थाफोर दिनै जों मोनफ्रोम समाजाव जों हरनो रेडि खालामगासिनो दङ आरो बे बान्थाखौ मोनफ्रोम समाजा आजावगोन होननानै जोङो बारग' एन-डि-पिनिफ्राय जों आसा खालामनानै दङ। स' फैबाय थानाय समबाव बे बान्थाखौ दिनै जोङो बर' समाजनो हरनो नागिरदों आरो बे बान्थाफोरानो जाहैबाय जोंनि नस्थ' जानाय सेंग्राफोरखौ, जोंनि नस्थ' जानाय लाइमोनफोरखौ जोङो जेरैखि जाया जोङो हमथानांगौनि बान्था बेयो जागोन। जोंनि समाजाव सोलिनाय टिर, गान्जा, जौ जुवा बेखौ हमथानायनि मोनसे बान्था जागोन आरो बे बान्थाफोरखौ जोंनि बर' समाजा आजावगोन होननानै जोंनि बारग' एन-डि-पिआ फोथायनानै दङ। थेंक इउ स' माच जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय, नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानो। थेंक इउ स' माच।